Hello, my dear. Good morning. Ini jani beta ni first day school ka. Beta school tangan ini school tanah pengen jangan school जाना है ना बेटा ठीक है तो मैं छोड़ के आऊँगा ओके मैं भी जाऊँगा और मामा भी जाएगा तुम्हारे साथ ठीक है तुम्हें छोड़ के आऊँगा my dear ओके ठीक है तुम्हें बहुत मज़ा आने वाला है आज ठीक है my dear लोगोफोर जा गुटलुनि स्कूला गुटलु ये तुमको स्कूल छोड़ के जाने में अच्छा नहीं लगता है पढ़ाई क्यों करना पड़ता है ना बाहर में तो काम है मगन दोननानै फैबाय लोगोफोर स्कूलाव न'आव थायाबा गथ'फोर थायाबा बोरैबा खालि खालि मोनबाय थायो आरो न'खौना थाइथाम जाबाय ओमफ्राय नैबे संख्रिनि साहा फुदुंबाय बेनिफ्राय बिथाङा मा खालामदों थांनो थाखाय रेडि जादों थ' लोगोफोर बिसोर सानैया थांबाय बै खासेयाबो थांबाय ओंखाम जानानै अफिसाव थांबाय ओमफ्राय दा नै बुरजाथार हि सुबाय आरोना हि सुनानै दा लामनो नै बाल्थिंसेखा हियाबो लामनानै होनोसै आरो अखाबो हादोंमोन आरोना अखा हानानै बोथोरा बोरैबा जादों हाफिनगोनसो नामा आरो बोथोरानो गेरेन्टि गैया दसेनो सान्दुं दसेनो अखा हाना होयो लामखांजोब्बाय ड्रामफोरा जों ओजोंनिफ्राय लाना फैदोंमोन आरो बेफोरखौ ना ओरैनो थाजोब्बाय ओमफ्राय नै इयावनो बिनिया नै ड्रामा इना दोनखायो बेखौ न'नि जायो बेखौ न'नि जायो बैखौबो न'नि जायो जानिया दानो गैथ'आ आरोना जोंहा दा हारसिंल' न'सेल' जागासिनो मानो होनबा बिसा फैथ'वाखैनो फैसिगोन साननै सानथामसो थानानै दैयाबो फैदोंमोन दैया दसे खमाय फैदोंमोन फैनानै लाइटआ थांना होबायना अखा हानानै ओमफ्राय दैया फुर्ति जानो मोनदिया आरो हासिंखाय आरो दैया जोबाखैबो आरोना न'नै इउज बाहायबासो जोबगोन आरो दैया सिरियाबो बायनाय आरोना एसे गिथावना सिरिया बाङाय बेयाव ना दोङो बेयाव बेदर दोङो ना मैगं दोनखायो भाजा बेदरबो दोनखायो दालि आन्दा संबानो जाबाय आरो गुदलुआ फैनो जासिगोन बियो दा 12टा बाजायाव फैगोन दुस्थुआ नै माबायावनो फैफादियानो बाइकआवनो फैदियानो बासावसो फैबाय वो पढ़ाई करना पड़ा बेटा अच्छा पापा ने आने दे दिया हाँ। पापा के साथ बाइक में क्यों नहीं आया क्योंकि मुझे बस में जाना बहुत पसंद था अच्छा दोस्त बने स्कूल में दोस्त हाँ, मिला बस ओनली दोस्त बनाया बहुत सारे दोस्त बना लिए मैंने अपना उंगली भी जुड़ा दिया उसका वाह ऐसे जुड़ाया। ऐसे दोस्त किया हाँ ऐसे उंगली भी जुड़ाया वाह मुझे दिखा रहा था कि उंगली लगाओगे दोस्त बनने के लिए ऐसे ये वाला नहीं ये वाला अच्छा ये वाला उंगली जोड़ते हैं हाँ वो मेरा दोस्त बन गया पूरा दोस्त बनने वाला था मुझसे क्या लिखा आज क्या पढ़ाई किया आज मैंने हिंदी बुक लिखा इंग्लिश बुक लिख दिया मैथ्स नहीं लिखा मैथ्स नहीं लिखा नहीं लिखा तो मैंने डायरी बुक लिख दिया डायरी बुक में क्या लिखा अपना नाम लिखा नहीं कुछ तो लिखा था तो देख लो बेडशीट लाबदो विकी फिट फ्लिपकार्टनिफ्राय बुक खालामदोंमोन फ्लिपकार्टआव आं अर्डार खालामदोंमोन इयो 1000 नि वाटारप्रुफ इयो नै भितरथि बाय मा हिबा बियो मिथिया आरो दैया ट्रान्सफार जाया आरो बे वाटारप्रुफ हि आरो नैबे जाबाय माबा गाद्दि उन्दुनो थाखाय बेखौ लाना फैदोंमोन माबायदि नायनि लोगोफोर खुलिनानै वेल फिट लोगोफोर नैबे माबा गाद्दि आरो उन्दुग्रा बेसे गुवारबा माथो फिसा बायदिसो नांगौ दा गोलाव जानांगौ सिंगि बायदि नांगौ
नाय लोगोफोर उन्दुग्राया माबोरै फिटिं जानानै फैयो भेकिउम फिटिं खालामो लोगोफोरनिले उन्दुग्रा ये गाद्दि आरो इखो मा इसोरो पुरा पेक खालामो प्लास्टिकजों ये भेकिउमजों एकदम पेकिं खालामो आरो इयाव हावा पास जानो हायाबा बियो टाइट जाना थायो आरो जायखौ खुलिबाय खुलिगोन गावनो सारि फुटा लोगोफोर इथ' पेकिं खालामनायाव पेकेटाव फिसा मोननाय खुलिनाय लोगो लोगोनो बेसे गुवार जाबाय दा लोगोफोर नै बोराया उन्दुनानै एकदम फुलि होबाय नै बिसिनि जादों आरो नङाबा एकदम लामनायाव नैसिनिल' सोबथाबजोबना हरोमोन आरोना बिसोरो हावाखौ नै खुलिनाय लोगो लोगोनो फुलिबाय आरो बेसे हाबगोन बा हाबदो नै मोनानि लोगोफोर दसे कुटलुदो पेन्टिं खालामगासिनो ओमफ्राय नै जा कुटलुनि पेन्टिंआ बा नै लामा बानायलायदो नै गारि साखाया मोनसे गिदिर मोनसे फिसा जादोआनो बाङाय एसे आरो नै फ्लावारा मोनानि दैबो फैबाय ओमफ्राय नै मोनाहांबाय एसे नारेंखल दोनलायो नारेंखल फिथा बानायनानै जालायनि एसे दा लोगोफोर थेंक इउ बयखौबो भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय ओमफ्राय गाबोनबो आरो स्कुल दोङो कुटलुआ ओंखायनो थाबनो जानानै उन्दुनोसै दिनै नङाबा फुङाव 7 बाजियावनो बास फैयो आरोना सिङाव थ' 6 बाजियावनो उथिनानै जायै लोङै रेडि जानांगौ 7टायाव लासे थ' ओरैनोथ' कुटलुआ 6टायाव उथियानोखा 7टा 8टा 9टा बाजियो 7टायावथ' मालाबाबो उथिया 8टा 9टा बिदिबा जायो आरोना एकदम बेखौ उथिनायानो मोनसे बिराद गिदिर डिउटि आरो फुङाव माने एकदम उथिनो नागिरा आरोना मेगना गेवा नालाय बिसिना 6टा बाजियाव उरुनायानो पुरा जाया ओंखायनो हराव जुदि एसे सिगाङावनो फुथुयोबा होमबा 8टा 9टासोआवनो फुथुयोबा होमबानिया फुङाव एसे उथिनो बाबाबो माने उरुनाया पुरा जायो आरोना ओंखायनो जाखांबाय उन्दुलायनोसै थेंक इउ बयखौबो भिडिअखौ जोबजासे नायनो थाखाय